नों साला दायनिगिरि नों सासे थोराइनि थै सोबग्रा मिथिमोनै एम्फौफ्रा जानानै गोबां खहा खालामदों। इन्ट्र' भिडिअ जायफोरखौ नुदों जोङो लासैनो नायलांबाय थादिनि। दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेयैनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो लोगोसेयैनो मिजिंथिबावो जे भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक शेयार आरो कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानै जुदि नोंथाङा नुजाथि फैदोंब्ला आंनि चेनेलखौ अनसायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन गोरोबथा BTR एकर्ड जाखांनायनि उनाव BTRनि बा BTCनि चिफआ प्रमद बर'नि अनगायै हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि जायोमोनब्ला माबायदि जागौमोन बिनिनो माखासे बिबुंथि होदों बिक्रम दैमारि बिथाङा। बे भिडिअखौ नायनायनि सिगां आं फंनैसो खोथा बुंग्रोनि। गोबांथार मानसियानो आंखौ इउटुबार जानायनि थाखाय सोरबाया दुखु मोनदों, सोरबाया रागा जोंदों, सोरबाया माबा माबि होनगासिनो दं। मानोना गोबां मानसियानो आंखौ सिनायखायो नालाय आं माबायदि मानसि। दा बेखायनो बेबायदि मानसिया इउटुबारसो जाबावबाय बेफोरबायदि होनदों। आं माबायदि मानसि गोबाङानो मिथिगौ, जायफ्रा सिनायो बिथांमोना मिथियो आंनि साननाय हनाया माबायदि। नाथाय आथिखालाव आङो मा अबस्थायाव दं, आं बबे जायगायाव दङ, आं मा मावो बेखौबो गोबाङानो मिथियो, नाथाय गोबाङानो मिथिया। आङो सम जाबा खोन्थागोन आं माबायदि मानसि आरो आङो आथिखालाव मा मावो, माबोरै थांनानै दं आरो आं सिगाङाव माबायदिमोन आं बेखौ नोंथांमोननो उनाव खोन्थागोन। दा जियानो जायाथों मानो बिक्रम दैमारि बिथाङा आथिखालनि BTCनि बा BTRनि जिहेतु परिबेस, जिहेतु थासारि, जिहेतु गोहो बेफोरनि सायाव माखासे बिबुंथि होदों। बेखौ भिडिअनि गेजेरजों एसे नायग्रोदिनि आरो आं फंनैसो बुंबावगोन। समग्र BTCनि थासारिखौ आं बेखौनो बुंगोन। हाग्रामा महिलारिया गभर्नमेन्ट खालामनो मोनियाव दिनै बिथाङा गोजोननाय दं। मानो रायजोआ दिनै हाग्रामा महिलारिखौ खुदै मुजुगौमोन, गभर्नमेन्ट खालामनायमोनब्रा दुखिगौमोन। नों साला दायनिगिरि नों सासे थोराइनि थै सोबग्रा। जाहोना मानो रायजोआ मानो दुखु मोनगौमोन हाग्रामा महिलारि गभर्नमेन्ट खालामनायबा? आं बिनि खोथाखौ बुंनो नागिरदों। सिमाया बारिनो गोनांमोन 913 गामि, दिनै 100 बारिबाय। बिनि दायनिगिरि हाग्रामा जायामोन होनबा, नङा होमबा? जागौमोन ना? रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गवाखै, एकर्ड जाबाय, दासिमबो गवाखै। बुंगौमोन रायजोआ, ओइ हाग्रामा महिलारि नोंथां एकर्ड जानायनि उनाव रन्जन दैमारिखौ मानो सख'वाखै? दायनिगिरिया हाग्रामा जायामोन होनबा? जाना जायामोन? 1500 कोटिया मानो फैयाखै? 1500 कोटिखौ मानो लाबोनो हायाखै? नोङो प्रमद बर'आ एसेबां मोजां एकर्ड खालामबाय, एकर्डआवनो दंखायो 1500 कोटि फैनायनि, नों मानो लाबोआसै? हाग्रामा जायामोन दाया? हाग्रामा जागौमोन। एकर्डआव दंखायो जोंहा इयुथफोरखौ बै साख्रिनि कनसिडारेसन खालामनाय। ओरैनो बिना मतलबावनो जोङो एसे लिरबानो मोननाय होननाय जादों बेयाव, जे जों बारा गोरा हार्ड इन्टारभिउ लाया, बर' इयुथफोरखौ मिलिटेन्सफोराव जों अन्तर्भुक्त खालामगोन, जों कनसिडार खालामगोन। हाग्रामा महिलारि नों गभर्नमेन्ट जानानै दिनै सासेबो साख्रि मोनाखै BTR एकर्डनि जुगेदे, नों दायनिगिरि होनना बुङोना बुङामोन? रायजोआ बुंगौमोन। अब्ला दिनै जेसेबां दिनै BTCआव घटनाफोर जागासिनो बिसोरनि दायनिगिरि हाग्रामा जायामोन होनबा? जागौमोन। बिनिखायनो दिनै दायनिगिरिया सोर नोंथांमोना नुखाजोब्बाय, बुजिखाजोब्बाय। प्रमद बर'खौ आं बुंनो सानाखै, बिथाङाबो मावनो गोसो, बिथाङाबो आवगायनो गोसो, नाथाय नोंथाङा मानो एसेबां सारेन्डार, मानो सारेन्डार खालामनांगौ? नोंबोथ' मानसिसो, आवगायलां, गिनो दरखार गैया। मानिबा थाखाय नोंखौ दिनै दम होना दोनदोंबा जेल सोगोन होनना बुंदोंबा 3 मास 4 मास 6 मास थागोन। हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालाम नोङो, एबसुनि दिनगिरिमोन नोंथाङा, नङा होमबा? मानो गिदों? गिनांगौ दरखार गैया नङा। बिनिखायनो आं बुंदों दिनै रायजो राजाखौ दायनिगिरिया जा जाबाय थादों BPF नङा बा प्रमद बर'आ आं नङा होनबाला आंनिबो दायनिगिरि नङा होमबा? बुंनो हानांगोन ना बियो? दायनिगिरिया बैसोरसो जायहा जोंखौ दिनै हमथादों, बोबथादों, साख्रि होनो हानाय, खामानि मावनो हानाय, जोंनि खामानिफोरखौ बिसोरनो लांजोबदों होनना जों बुंनो हायोबा नों बुंनांगोन ना जाया बिसोरनि लोगो, नङा नङा? दङ ना बिसोरखौ हमथाग्रा? बुं, होमबासो रायजोआ नोंखौ गोजोननाय मोनगोन आरो नोंनि सायाव फोथायनाय फैगोन। एक्जेक्टलि जों दिनै बै समाव जेसेबां मावबोदोंमोन बेखौ रायजोआ मेगनजों नुदों आरो दा मावनो नागिरदों, मा मावबाय थादों बेखौ नुदों। बिनिखाय नों जुदि गासैबो खामानिखौ
गावबो मावनो हाया गुबुननोबो हरजोबनाय सरकारखौ रायजो नांगौ होमबा नाङा बिनिखायनो हाग्रामा महिलारियानो जुदि मोजां होनना रायजोआ बुंबायब्ला बेखौ रावबो दिनै लाखिनो हाया रायजोफोरखौ मेनेज खालामनो बेकार सेंग्राफोरखौ खामानि होनो आरो फरेस्टखौ बासायनो थाखाय बिथाङा मोनसे प्रप'जेल होदोंमोन जाय प्रप'जेलखौ आसाम सरकारा डिलेट खालामनानै नोंथांनि बे फरेस्ट प्रटेक्शन फर्सनि जायगायाव जोङो निउलि बेटालियन सोनानैसो जोङो बेखौ संरैखा खालामगोन होननानै डिलेट खालामनो हादों दाया सोरनि नङा होमबा बिटिसि गभर्नमेन्टआ मानो नांनो हायाखै मानो बुंनो हायाखै नङा जोंसो बेयाव बड'लेण्ड प्रटेक्शन फर्स जों बानायगोन जोंनि हाखौ जों बासायगोन मानो आसामखौ बुंनो हायाखै दिनैसिमथ' बिथांमोननि बुंनाया गैया पेरेंगा सार बिथाङा प्रमदखौ बुंनो हानांगोन प्रमदआ आसामखौ बुंनो हानांगोन बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे बिक्रम दैमारि बिथाङा बेफोरबायदि खोथाखौ मानि थाखाय बुंनाय जादों नोंगौ थारैनो सैथो प्रमद बर'नि जायगायाव जुदि नैबे समाव हाग्रामा महिलारिया जुदि CM जायोमोनब्ला बा चिफ जायोमोनब्ला गोबां माने बुंगौमोन गोबां बखिगौमोन गोबां नासयगौमोन आरो गोबां बिदिनो बायदिसिना मालाबा मुसुखा सावनाय माब्लाबा फुथुला खालामनानै सावनाय बेफोरबायदि जाथाया निस्सय जागौमोन नाथाय प्रमद बर'खौखाय खालामाखै मानो प्रमद बर'नाव माखासे जादु दं बिथाङा खुगाजों गोदै गोदै राव बुंनानै रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हायो नाथाय खामानिखौ बिथाङा हारिनि थाखाय बा रायजो राजानि मोजांनि थाखाय मावनानै दिन्थिनो हाया नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हानाय खुगायाव गोदै गोदै राव गैया नाथाय बिथांनि गोसो सिङाव हारिखौ मोजां मोननाय बा हारिखौ जौगाहोनो हानाय बा हारिखौ जौगाहोनो गोसो जानाय माखासे सानखांथिफोर दं बिनिखायनो प्रमद बर'खौ दासिमबो फुथुला सावनाय जायाखै नाथाय हाग्रामा महिलारिखौबा सावनाय जासिगौमोन मानोना बिसोर सानैनि फारागथिया बेनो सासेया जाहैबाय खुगाजों सासेया जाहैबाय गोसो मोदोम जिउ सोलेरजों खामानि मावग्रा बे मोननै फारागथि दं दा बे जानानै थांबाय दा मोनसे दुखु गोनां खौरां लाबोनि जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों माइ आबाद मावग्रा रायजो राजा बिथांमोननि जिहेतु दा माइया मोनबाय मोननानै दा हानायनि सम सफैबाय बे हानायनि समावसो माने ओरैबायदि दुखुनांथाव माखासे सिनाय मोनै एम्फौफोरा माइफोरखौ अरग्लि अरग्लि जानानै धंस' खालामनायखौ नुनो मोनदों दा बेफोरनि माखासे राहा लामाफोरखौ लानो थाखाय सरकारखौ गुरैयै खावलायदों आबादारि बिथांमोना जि आसा खालामनानै माइ गायदोंमोन बे आबादखौनो दायो मोननायनि सिगाङावनो मिथि मोनै एम्फौफ्रा जानानै गोबां खहा खालामदों दा जोङो बे खहाखौ मा राहाजों सुफुंनो हागोन जों बुंस'नो हायाखै जोङो आसा खालामदों जाहाथे कृषि बिभाग एबा आबाद बिफानारिफोरनिफ्राय जाहाथे इयुननि समाव मदद मोनगोन होननानै जों आसा खालामदों मानोना जोंहा बे आबादखौ जों दा जि खहा जाबाय बेखौ मोनफिननायाथ' असम्भब मानो होनबा जों बेखौ खुन्थुमनानैबो मोनला हानानैबो मोनला बेबायदि जानानै फैदों बेखायनो जोङो आबादारि जिथु कृषि बिफाननिफ्राय माबा मोनसे अनुदान मोनो खोमा साननानै जोङो आसा खालामदों जि एसे मोनो हाखांनानै बेखौ बे एम्फौखौ फोजोबस्रांनायनि माखासे राहाखौ मोननो हायो नामा सरकारनिफ्राय बेखौ जों आसा खालामदों मानो होनबा जों इयुनावबो जोंहा खेथिजोंनो जों थांना थानायलाय माने बे खेथिखौ जों माबोरै बासायनानै बे आबादनिफ्राय जों जाहाथे मोजां न'खरा जिउ खांलांनो हायो बेनि थाखायनो बे एम्फौखौ बुथारनायनि माखासे रैखाथिनि थाखाय जोङो आसा खालामो दिनैनि ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना गोसोआव माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दा जोबथारनायाव भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि